खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि सन्तुष रामसियारि जिल्ला उदालगुरि गामि महिलापारा लासो खैराबारि आं दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै आवरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो आखायाव लादों। आंनि आवरायनो लानाय आयदाया जादों बाथौ फैलाव बिलात लाथानि सोरजिसुमा गुमुरा जोबोद आबुर गोनां, जोबोद सोमोनांथाव। मोनफ्रोमबो जिब जिबि बिफां लाइफां सोमजिनायनि गुदिखौ संदाननानै नायोब्ला नुनो मोनो बैयावहाय मुंसेबो नागारजायै मोनबा बेसादनि थुबुर दं। बे गाहेला जिरादानो जादों हा, दै, बार, सान, अख्रां। जोंनि बयनिबो देहाया हानिफ्राय सोमजिनाय, आदारनिफ्राय महर सोलायनाय, सोदांनाय महर, मोगथां मेगनजों नुजाथिनाय गासैबो महरा बिनिनो सायाव सोनारो। बेबादिनो जोंनि देहायाव थानाय थै, खान्दै, दै बायदि बायदि लाव लाव बेसादफोरा दैनि महर। बे जिरादानो देहा मोदोमखौ गोरा गुरै दाफुंनायाव हेफाजाब होयो। मोगथां मुसुखानि मोगथां देहायाव मेगनजों नुनो मोनै मोनसे रेजें बेसादानो जोंनि खुगा आरो गन्थंजों हाबलाय ओंखारलाय खालामबाय थायो। बेनि मुङानो जादों हां। बे हांआ बारनिनो असे महर। हा दैजों दाजानाय हां एबा हाबलाय ओंखारलाय जानाय देहायाव गुदुं बिदुङा रोजोब जाना थाबावो। देहायाव नांगौबादि दुंहाव सुहाब थाबाय थाग्रा बे बिदुङा साननिनो असे महर। बे बिदुङा नांगौबादि एसे बारा जायोब्ला रावनिबो देहाया थांना थाया, थैयो। इसोरनि सोरजिखौ बेनो हमथायो। बेबादिनो जोंनि देहानि बयनिबो दाथाय महर अख्रांनि रोजोब महर। बयनिबो देहानि महरखौ लासै लासै फुदुंलांबाय थायोब्ला बे जोबथारनायाव बिन्दो महराव थाहैयो। बबेखानि गोथौयै नायोब्ला जोंनि बयनिबो जिउनि गुदिया बे थरथिं बिन्दोनि सायाव सोनारो। बेबादिनो महरखौ फुवारलांबाय थायोब्ला बेनो अख्रांमा महर जाहैयो। बे गासैबो बिथिंखौ गोथौयै बिजिरनानै नायोब्ला नुनो मोनो गमामायैनो हा, दै, बार, सान, अख्रांनि बबेबा मोनसेखौ नागारनानै जेबोआनो सोरजिजानो हाया। बेखायनो सुबुंनि गाहेला सोरजिनि गुमुरा संदानगिरि आफा बोराइ बाथौ सि बोराइया बे मोनबा बेसादनि गुमुरा जोबोद गोथौ होननानै बुंलांदों। बे गोथौ गुमुरखौ बेनिखायनो गोथौ बाथौ बुंनाय जायो। नखरनि सा सानजा खनायाव आरो रायजोनि थानसालियाव सिबिनो खुलुमनो थाखाय ससे औवाजों 18 जरा खुन्थिया, गंबा खामि आरो गंथाम सिरिजों हेबनाय महरखौबो बाथौ बुंनाय जायो। बे खामानिखौ जों बयबो बाथौ दुमनाय होनना बुङो। मानोना बाथौ दुमनायखौ सोरजिनि गासै गोथौ गुमुर बिजिरनायजोंबो हानायबायदि थाथौ महर महरै हेबनाय जायो। सिजौ गायनानै बाथौ दुमनाय जायगाखौ बेबादिनो बाथौ बिन्दोबो बुंनाय जायो। गोजोन्थों।